BK PRINCY चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोना GK मोजां मोनोब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो। दिनैनि भिडिअनि आयदाया जाबाय आसामनि सोरखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो। थुदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। गपिनाथ बरदলৈखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? लकप्रिय। ज्योति प्रसाद आगरवालाखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? रूपकवर। लक्ष्मीनाथ बेजबरुवाखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? साहित्य रथी। श्रीमन्त शंकरदेवखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? महापुरुष बिमुं। विष्णु प्रसाद राभाखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? कलागुरु बिमुं। डक्टर भुपेन हाजरिकाखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? सुधाकण्ठ। डक्टर निर्मल प्रभा बरदলৈखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? सरस्वती। हितेश्वर शइकियाखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? कर्मश्री। कर्मवीर बिमुंजों सोरखौ मिथिनाय जायो? नवीन चन्द्र बरदলৈ। देशभक्त होननानै सोरखौ बुंनाय जायो? तरुणराम फुकन। किं अफ बिहु होननानै सोरखौ मिथिनाय जायो? खगेन महन्त। श्री श्री माधवदेवखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? महापुरुष। रजनीकान्त बरदলৈखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? सलमानि राजा। आसामनि आबै होननानै सोरखौ मिथिनाय जायो? नलिनी बाला देवी। आसामनि सोरखौ सुंद' सल'नि राजा होननानै मिथिनाय जायो? सैयद आब्दुल मालिक। साहित्याचार्य बिमुंजों सोरखौ मिथिनाय जायो? डक्टर सत्येन्द्रनाथ शर्मा। आसाम टाइगार होननानै सोरखौ बुंनाय जायो? बिजय ब्रह्म। सिंह पुरुष बिमुंजों सोरखौ मिथिनाय जायो? राधा गोविन्द बरुवा। भिडिअआ जुदि नोंथांमोननि माबाफोर हेफाजाब जादोंब्ला थाबैनो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामदो। धिं एक्सप्रेस होननानै सोरखौ बुंनाय जायो? हिमा दास। डक्टर भुवनेश्वर बरुवाखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? लकबन्धु। इन्दिरा गस्वामीखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? मामनि रयसम गस्वामी। आसामनि सोरखौ प्रेम आरो रदालिनि कवि होननानै मिथिनाय जायो? हिरेन भट्टाचार्य। काव्य भारती बिमुंजों सोरखौ मिथिनाय जायो? धर्मेश्वरी देवी बरुवानी। बरदयशिला बिमुंजों सोरखौ मिथिनाय जायो? जुनुमनि शइकिया।